100% yang Inggris misalkan. Plaster be aku may puro sala sa lagi. Plaster ya kon toman ayang tinu kung sa pakhar gramo. Pulyano media hambai tini 29 tarik 9 Mas 2021 जों पार्टी IPFT ते BJP जों दिनै मिलायलायै जों गायसासिनि जे थांनाय एडिसि इलेक्शन रिजाल्टनिफ्राय जे भायलेन्स जों गायसिनि पश्चिम राजनगर अञ्चल कमिटिनि जे पार्टी अफिस हकजाकमानि आपनो जों दिनै भिजिट खालिमानि बिसिंखै जों दिनै हायनो हायतायसे जों गोताल बाबे थांनानै बागै ट्रेक जों उदुकना हारि दङ आबनि बागैनो जों दिनै अमाहाय खालायै जों IPFT ते BJP जों जेहेतु राज्य सरकारा जों ताबुकबो एलायन्स दङ जों एलायन्स बागैनो सरकार परिचालना खालाय दङ आबनि बागैनो जों हायनो हायतायसे जों मिलायलायनो जों गायसा कनबाइन खालायै जों सामुं थांनानै बागै जों दिनै पार्टी अफिस तेसे थांफिनाय आबनि बागै जों ताबुक ट्रेक याफ्रि बेरावलाय दङ दा तै बुसकांनि जे नंनि सामुरावबो बाहायके तांजानाय ताबुक जे 23 रगो 23 नि जे सामुं तो अब जरा फाइके साइमानाय तांगे हिंगाका जों एडभान्स जे अमा हाय इंगाने हिने जों केबनो कग्रिया एवं केबनो जों साबो साया तांगे हिंगाका जरासि कक सानाय कारण पब्लिक रक जतनो साइमान दङ पब्लिक न काहाम हामिया जसै ख्लायनाय पब्लिक काहाम हामिया जसै खेमने बिसिंतुनि बुसकांनि तेसो डिसिसन हाजाकनायता तिनी अर साबो बो मथानि फाइ अर तिनी जे पश्चिम राजनगर जे पार्टी अफिस फाइ मानजाखा मथा तो जोंरो ताम हिनानि जोंरो तिप्रा मथाबादे जों दिनै IPFT दङ तेसिनि BJP दङ BJP नि तिन जनजाति मोर्चानि यांगो मण्डल प्रेसिडेन्ट एतरे यांगो दङ सिनि सुतबाई सुतम्बर डिस्ट्रिक्टनि सदस्य एतरे सिनि खयसालका डिभिजन कमिटिनि सेक्रेटारि सिनि यांगो राज्य कमिटिनि एक्जिक्युटिभ मेम्बार सिनि परम गनां बबेश सर ते यांगो सिनि एक्स प्रेसिडेन्ट तथा सिनि राज्य कमिटिनि खरतो सदस्य ते यांगो दङ डिभिजन कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट ते आं एडभाइजारि ते यांगो दङ सिनि संगठननि एडभाइजार कमिटिनि ते सिनि यांगो दङ युथ IPFT नि अमाहायक्लान जों तिनि मिलाय अर कनबाइन बाबे जों तिनि भिजिट खालायनानै फायजाकता